खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। इउपिपिएलआ बिसायख'थिनि इस्ताहार बेखेवबाय। बारग' एमएलए सन्दीप बसुमतारिया बिपिएफ नागारनानै इउपिपिएलखौ मदद खालामबाय। सन्दीप बसुमतारिया थाइलाय बारलाय। गिबि खोन्दो बिसायख'थिनि फोसावदिंनाया दिनै थुंगेबाय। कर'नानि हेंथायै गोख्रों राहा लानो आसामनि चिफ सेक्रेटारिनिसिम मिरु सोरखारनि लाइजाम। एजिपिनि इस्ताहाराव खानि बागै जेबो मख'नाय गैया। चीनआव फरायहैनाय भारतारि फरायसाफोरा जिंगा सिदों। रेसलार रमान सिंहआ फैगौ समाव गेलेगोन सुपारस्टार इट्सनि हेंथायै। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिजेपि दैदेननाय जथायारि दोलोनि बाहागोआरि आरो बिटिसिआव बिजेपि जिएसपिजों जथाय सोरखार खुंनाय इउपिपिएल दोलोआ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थिनि इस्ताहार फोसावबाय। बिटिसिनि गाहाय आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ दिनै दोलोनि बिसायख'थि इस्ताहारखौ बेखेवदों। क'क्राझार सहरनि मैदेर खर'आव थानाय इउपिपिएल दोलोनि गाहाय मावख'आव प्रमद बर'आ दिनै दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै दोलोनि इस्ताहारखौ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि इस्ताहाराव सोलोंथाइ, आबाद, हारिमु, आखाइ इसान, दानाय लुनाय बिथिङाव जौगाखांहोनो थांखि लानायजों लोगोसे लाइमोन गोहो, सुबुं सम्पद, सावस्रि जौगाखांहोनाय आरो साखोन सिखोन आबहावा रैखाथि होनायनि बागै खामानि मावगोन होननानै फोसावदों आरो रादाय होदों। बबेखानि देग्लायनि बिधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि बिजाथिफोरा देरहालाङोब्ला बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ फारि फारि मावफुंलांगोन होननानैबो बिटिसि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरि मेलाव बुंदों। मख'नो गोनांदि बिटिसिनि सिङाव थानाय गासैबो जिल्ला आरो महकुमाफोरखौ स्मार्ट टाउन आरो मडेल सहराव सोलायनाय लाबोगोन होननानैबो बिटिसि गाहाय प्रमद बर'आ रादाय होदों। बिधानसभा बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोनि गेदेर खहा। 52 नं तामुलपुर बिधानसभानि बिपिएफ दोलोनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारिया बिपिएफ दोलोखौ नागारनानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ उदां मदद खालामबाय। बेजों लोगोसेनो बिपिएफनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारिया इउपिपिएल दोलोनि बिजाथि लेहराम बर'खौ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव देरहाहोथारनांगौनि थाखाय खामानि मावनो जागायबाय। सन्दीप बसुमतारिया खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायनाय बादिब्ला बिथाङा तामुलपुर बियाबनि थाखाय बिपिएफ दोलोनि सासे टिकेट दाबिदारमोन, नाथाय दोलोनि हाइकामान्डआ बिथांनो टिकेट होआसै। बेनिखायनो तामुलपुर बियाबनि जौगाखांनायनि थाखाय सासे मोजां बिजाथि नांगौनि थाखाय बिथाङा पार्सनेलि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लेहराम बर'खौ फसायदों। बेनिखायनो तामुलपुर बियाबनि जौगाखांनायनि थाखाय सासे मोजां बिजाथि नांगौनि थाखाय बिथाङा पार्सनेलि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लेहराम बर'खौ फसायदों आरो मदद होनो थांखि लादों। सन्दीप बसुमतारिया खौरांगिरि फोरमायथिनाय बादिब्ला बिथाङा बिपिएफ दोलोनि हाइकामान्डजों एना एनि जानानै दोलो नागाराखै आरो दासिमबो इउपिपिएल दोलोआव जयेन जायाखै। नाथाय तामुलपुर बियाबनि गासैबो बिजाथिफोरखौ पार्सनेलि नायबिजिरनानै लेहराम बर'खौ गनायजाथाव होनना साननानै इउपिपिएलखौ मदद खालामनो सिगांदों। बेनिखायनो इउपिपिएल दोलोनि बिजाथि लेहराम बर'आ देरहागोना रोखा होननानैबो दाबि खालामदों सन्दीप बसुमतारिया। ओरैहाय बिथाङा इयुनाव गोख्रों राजखान्थियाव बाहागो लागोनब्लाबो जायखिजाया बिसायख'थियाव बिजाथि महरै बाहागो लाला होननानैबो सन्दीप बसुमतारिया फोसावदों। बारग' एमएलए सन्दीप बसुमतारिया सासे थाइलाय बारलाय। राजखान्थि दोलो सोलायनाया सन्दीप बसुमतारिनि मोनसे आखु। सन्दीप बसुमतारिया जेसेबां दोलो आरो पार्टी दं गासैबो खालामबाय आरो गासैयावबो हाबजोब्बाय। बे बाथ्राखौ बुंदों 52 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिया। मख'नो गोनांदि बिपिएफनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारिया बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोखौ उदाङै मदद खालामहैनायनि उनावनो बिपिएफनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिया सन्दीप बसुमतारिनि सायाव बेबायदि गाग्लोबदों। रंजाखुंगुर बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला सन्दीप बसुमतारिया बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट बिदोंमोन, नाथाय रायजो राजाफोरा गनायना लायैखौ
आरो हाग्रामा महिलारिया दोलोनि सा 9 टिकेट दाबिदारफोरनि रिपर्ट लादोंमोन, जेराव सन्दीप बसुमतारीनि रिपर्टआनो बयनिख्रुइबो गाज्रिसिनमोन, जायनि थाखाय BPFआ सन्दीनो टिकेट होआखै। बेनिखायनो सन्दीप बसुमतारीया खुद्रिनानै BPF नागारदों। बबेखानि सन्दीप बसुमतारीया UPPL दोलोखौ मदद खालामहैयोब्लाबो BPF दोलोनि जेबो खहा जाया आरो देग्लायनि बिसायख'थियाव 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय गावनि देरहानाया रोखा होननानैबो BPFनि बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारीया दाबि खालामदों। आसाम विधान सभा बिसायख'थिनि गिबि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनाया दिनै थुंगेबाय। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि आसाम विधान सभा बिसायख'थिखौ मोनथाम खोन्दोआव खुंनाय जागोन। बेनिनो फैगौ 27 मार्च खालि गिबि खोन्दोआव रायजोनि मोन 12 जिल्लानि मोन 47 बियाबाव बिसायख'थि खुंनाय जागोन। गिबि खोन्दोआव खुंजानो गोनां बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनाया दिनै जोबबाय। बिसायख'थिनि नेमखान्थि आरो बिसायख'थि आय'गनि बिथोन बादियै गिबि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय मोनसेबो राजखान्थि हान्जा आरो बिजाथिफोरा दिनैनिफ्राय फोसावदिं मोननाय नंला। मख'नो गोनांदि गिबि खोन्दोनि बिसायख'थियाव मोन 47 बियाबाव गासै सा 264 बिजाथिफोरा बादायदों। रिपर्ट बादिब्ला गिबि खोन्दोआव सा 81,09,815 भटारफोरा भट होगोन। आसामजों लोगोसे हादरनाङै कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गिख्रंथावै बांसिनदों। बेखौ नोजोर होनानै आसामनि रायजो राजाफोरा थांनाय बोसोरनि बादिनो देग्लायबो बैसागु फोरबो, हलि आरो ईदआव रंजानायनि खाबुखौ मोनाबो जानो हागौ। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला कर'ना भाइरासनि फिन बेबायदि गाग्लोबनाय आरो सन्देरनायखौ नोजोर होनानै आसामनि फैबाय थानाय गाहाय रंजाथाइ फोरबो बैसागुजों लोगोसे हलि आरो ईदआव होबथानायनि माखासे जर'खा नेमखान्थि फोसावनो थाखाय मिरु सोरखारनि सावस्रि मन्त्रालयआ आसामनि चिफ सेक्रेटारिनो लाइजाम लिरहरदों। ओरैहाय मिरु सोरखारनि बिथोन बादियै आसामनि सावस्रि बिफाना कर'ना भाइरासनि गोदान गाइडलाइन फोसावगोना रोखा जादों। बेखौ नोजोर होनानै फैबाय थानाय रंजालु बैसागु फोरबो, हलि आरो ईदआव आसामनि रायजो राजाफोरा रंजानायनि खाबु मोनाबो जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। नाथाय आसामाव लकडाउन जाफिननाय नङा होननानै फोसावदों आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। आसाम विधान सभा बिसायख'थिनि गिबि खोन्दोनि बिसायख'थिया गेजेराव साननैल' सम दंसै। BJP जथायारि दोलोनि बाहागोआरि असम गण परिषद सुंद'यै AGPआ बुधबारखालिसो दोलोनि बिसायख'थि इस्ताहार फोसावदों। गुवाहाटी नोगोरमानि आमबारियाव थानाय दोलोनि गाहाय मावख'आव बुधबारखालि बेलासियाव AGPआ दोलोनि बिसायख'थि इस्ताहारखौ बेखेवदों। मख'नो गोनांदि AGPआबो गावनि इस्ताहाराव बेखारनि जेंना सुस्रांनाय, रांखान्थियारि जौगाखांहोनाय, आबाद बिथिंनि जौगानाय, आसाम गोरोबथाखौ मावफुंनाय, आबहावा रैखाथि होनाय, ST, SC आरो थागिबि मुसलमानफोरनि थाखाय आलादा बिथांखि, गागि नोगोरारि फरायसाफोर, गेलेमु, हारिमु बिथिं, दारिमिन फसंथाय आरो माखासे आयदानि सायाव गुबुन गुबुन बिथांखि लानानै खामानि मावगोन होननानै फोसावदों आरो रादाय होदों। नाथाय AGPआ नोगोरारि सोदांनाय आयेन एबा हाखौ लानानै दोलोनि थासारि आरो बिथांखिनि बागै इस्ताहाराव जेबो मख'वाखै। मख'नो गोनांदि आसामनि गाहाय ओनसोलारि राजखान्थि हान्जा AGPआ BJPजों गोरोबथायाव थानायनि थाखाय नोगोरारि सोदांनाय आयेनखौ लानानै जेबो बिथांखि लानो हायाखै आरो इस्ताहाराव लिरनो हायाखै होननानै गोबाङानो सावरायदों। कर'ना महामारिनि जाहोनाव चीनआव फरायहैनाय गोबांसा भारतारि फरायसाफोरा राहा गोथे जानानै दं। मोनथिनाय जायोदि COVID-19 महामारिनि जाहोनाव चीननि इउनिभार्सिटिफोर आरो गुबुन गुबुन फसंथानफोराव सोलोंथाइ लाहैनाय भारतारि फरायसाफोरा कर'ना इनफेक्शननि समाव भारतआव फैनांनो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि गासै सा 23,000 भारतारि फरायसाफोरा चीनआव सोलोंथाइ लायो होननानै सुलुङाव फोरमायदों। बुंनो थाङोब्ला गोबांसायानो बिगियाननि फरायसाफोर, जाय फरायसाफोरा कर'ना इनफेक्शननि समाव भारतआव फैनांदोंमोन, दायो बिसोर थांफिननो हायै जाहोनाव जिंगा सिदों। फोरमायनो नांगोनदि आथिखालावबो कर'नानि थासारिया मोजां नङैनि जाहोनावनो चीननि खुंथाया होबथानायनि जाहोनाव चीनआव थांफिननो हायाखिसै भारतारि फरायसाफोरा। जाहोनाव गाव गावनि सोलोंथाइखौ लानानै जिंगासिनो गोनां जादों गोबांसा फरायसाफोरा। मोनथिनाय जायोदि भारतारि फरायसाफोरा भारतआवनो थानानै अनलाइननि गेजेरजों सोलोंथाइ लानोखौ फोरमायदों चीननि बिबानगिरिफोरा। सुपारस्टार इट्सनि हेंथायै फैगौ समाव मोगा-मोगि गेलेनो थाखाय थियारि जादों रेसलार रमान रिंसआ। फोरमायनाय जायोदि थांनाय रबिबार खालिनि हरनि समाव WWE फार्स्ट लेन्डनि मोनसे मेचखौ देरहानो हाखांबाय रेसलार रमान रिंसआ।
बैहाय डेनियेल ब्रायननि हेंथायै गेलेनाय जादोंमोन। रमान रिंग्सआ सुलुङाव फोरमायनाय जायोदि बै गेलेनायाव बिनि बियादै जे उसुआयाबो मदद होफानाय जादोंमोन रेसलार रमान रिंग्सखौ। मख'नो गोनांदि इउनिभार्सेल चेम्पियनशिपखौ देरहानो हानाय रेसलार रमान रिंग्सआ गावनि गेलेनायखौ गोख्रोङैनो दिन्थिनो हाबोबाय थानायजों लोगोसे गावनि देरहानायखौबो फारियैनो सोलिहोबोबाय थाबोदों। बेजों लोगोसे फोरमायनो नांगोनदि थांनाय माखासे समफोराव गोबांसा गोहोगोरा बादायारिफोरजों देरहानो हाबोनायजों लोगोसे गावनि गोख्रोंथिखौबो दिन्थिबोनो हाबोदों गोहोगोरा रेसलार रमान रिंग्सआ। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आमिर खाननि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाया सोराङाव फैदों। जाहोनाव गोदानै फैनो गोनां लाल सिं चाड्डानि शुटिंखौबो दोनथ'नांगौ जानानै फैदों। बलिउडनि फावखुंगुर आमिर खानआ फोरमायनाय जायोदि कर'ना इनफेक्शन जानायनि जाहोनाव गावनि न'आवनो सेल्फ क्वारेन्टाइन खालामनानै लादों फावखुंगुर आमिर खानआ। बेजों लोगोसे कभिड-19 जों सोमोन्दो गोनां गासैबो फालिनांगौफोरखौ फालिनांगौ बादियै फालिबाय थादों फावखुंगुर आमिर खानआ। मख'नो गोनांदि बावैसो सानाव लाल सिं चाड्डानि शुटिंआवनो मुखुब जानानै दंमोन फावखुंगुरा। नाथाय गावनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि जाहोनाव लाल सिं चाड्डानि शुटिंनिफ्राय आनज्रायथ'नानै थानांबाय। सुलुङाव फोरमायनाय जायोदि गावनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि जाहोनाव गोजोननाय गैयै फोरमायदों फावखुंगुरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।